दा नोंथांमोननो कारखौबोथ' देखायखांखाबाय, मिथिखाबाय नोंथांमोना कारखौ माबायदि। बेनो आरोना, बेखौनो सालायसाबो सानफा बेफोरबायदिनो सालायबा माने बेरायनायनि खरसाखौ मोनसाबो आरोना लोगोफोर। मा खालामनो, गरिब अबस्था, आलु बस्था, माथो खालामनो उफाय गैया। बेफोरबायदिखौ मावनानै जायाबा माथो खामानि मोननो। बेंगालर, चेन्नाइ, माबा गुवाहाटि, मुम्बाइफ्राव खारनांनोबो बासै, बेसेबां खारलांबावनो। दा बेनिनो बायसाबनानै एसे दाहारफोर लासिलाबायनानै BMW कारखौनो बायबाय आरोना आं लोगोफोर, मिथिबायना। हेल' लोगोफोर, माब्रै दं? गोरोन्थि अफिसियेला आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै। आंबो नोंसोरबायदिनो मोजाङैनो दं दासान्दि, माने जेबो जाथ'वाखै। इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरोना। नोंथांमोनाबो मोजाङैनो थाखागोन आसा खालामो, नोंथांमोनाबो बयबो मोजाङै दं होननानै। दा आं दंफैयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइपुवालि पिकनिक स्पटआव। दा नोंथांमोनाबो नायनो हागोन बेकग्राउन्डफोरखौ, नै बिदि बेकग्राउन्डआव नै जायगाया मोजाङानो। एबार फैगोन 2024 दा, बेनो बे 2024, ओमफ्राय दा फैबाय थानाय 2025आव बेहाय माने साबसिनै जागोन, पिकनिक स्पटआव साबसिन जागोन बेखौ आसा खालामो आरोना। मानो होनोब्ला जोंना माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे आइपुवालियाव मोनसे, बे दैखौ बिमा दै होननानै बुङो। बे बिमा दैखौ बारनो थाखाय मोनसे दालां बानायगासिनो दं। दा 22आव अपेनिं जागोन, नैबे मासनिनो। बे दालाङा अपेनिं जायोबा माने मानसियाबो बेहाय जोबनाय नंला आरोना। बयनिफ्राय साबसिना बेहायनो जासिगोन, निज्लागुरिनिफ्रायबो साबसिन जागोन बेखौ आसा खालामो। दा नायनोसै फैबाय थानाय समफोराव माबायदि जायो। दा बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै, माबायदि बानायखो आरो बबेसिम हाजेनखो, मा मा मावगासिनो दं, बेखौ नोंथांमोननो एसे देखायनो होननानै आं बेहाय फैनाय जादों आरोना लोगोफोर। नायलांबाय था अब्ला नोंथांमोना भिडिअखौ। दा आं भिडिअखौबो बानायथ'ला होननानै थाथ'नाय जाबायमोन ना लोगोफोर। ओमफ्राय 1K थांखांनायनि उनावसो भिडिअखौ बानायनोसै होननानै आं थाथ'नाय जादोंमोन, द्रप खालामथ'नाय जादोंमोन भिडिअ बानायनायखौ। ओमफ्राय दा माने गोसोआबो मानिया भिडिअ बानायनो थाखाय, माने भिडिअ बानायनो लुबैबाय थायो। माने बेफोरबायदिनो रिल्स माबा माबि बेफोरबायदिनो भिडिअ जायाबाबो ओरैनो बानायलाबायबाय थायो आरोना। ओमफ्राय मोसानोबोथ' रोंखाया मोसानायखौथ' रोंखाया, अब्लाबो बेफोरबायदिनो रिल्स बानायो। ओमफ्राय बानायनो मोजां मोनो। ओमफ्राय बेफोरबायदिनो रिल्स बानायनायाव इन्स्टानि थाखाय आं माबा रिल्स बानायो। ओमफ्राय बेहाय इन्स्टायावबो आपल'ड होयो, ओमफ्राय नैबे आंनि गोरोन्थि अफिसियेलावबो आपल'ड होनाय जायो। बेखौनो माब्लाबा माब्लाबा बेफोरबायदिनो गोसोआव फैयो आरो, रिल्सल' आपल'ड होबाय थानानैलाय माब्रै वाच टाइमा जानो, बा बेफोरबायदिनो साबसक्राइबा माब्रै बारायनो, बेफोरबायदि साननानै माब्लाबा माब्लाबा बेफोरबायदिनो लं भिडिअबो बानायनाय जायो। बानायनोसै साननानै दिनै बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा सोरबा सोरबा सानगोनलाय आरोना, बहाय थानानै भिडिअ बानायगासिनो दं सानगोनलाय। आं दा दं जाहैबाय आंनि BMW कारावसो दं आङो, BMW कार सिङावसो। देखायगोन नोंथांमोननो, र' नायलांबाय था ससे। बांद्राय गोलाव बानायखाया आङो, भिडिअ बानायनो बाबायानो नै। बांद्राय गोलावबो बानायनो बायो भिडिअखौबो, ओमफ्राय भिडिअबो बानायनो लुबैयो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना सापर्टबो खालामगोन होननानै आं बेखौ आसा खालामो। दा आं नैबे आंनि BMW कारखौ नोंथांमोननो देखायगोन। दा नायदो आरोना नै लोगोफोर, आंना BMW कारआ बेनो। बेजोंनो सानफा सालायबा गरफा गरनै मोनो आरोना, बेरायनायनि खरसाया ओंखारो बेखौ सालायबा। BMW कारआ पेसेन्जारसो बोयो आंना बेफोरबायदिनो BMW कारजों पेसेन्जारसो बोयो आंना। बेफोरबायदिनो बेरायनो थाखाय गरफा गरनै मोनो आरो, बेजोंनो दा बेरायसाबगासिनो दं। नै फनिक्स ना फनेक्स होनो, बेनो आरोना नै लोगोफोर आंना कारा। दा नोंथांमोननो कारखौबोथ' देखायखांखाबाय, मिथिखाबाय नोंथांमोना कारखौ माबायदि। बेनो आरोना, बेखौनो सालायसाबो सानफा बेफोरबायदिनो सालायबा माने बेरायनायनि खरसाखौ मोनसाबो आरोना लोगोफोर। मा खालामनो, गरिब अबस्था, आलु बस्था, माथो खालामनो उफाय गैया। बेफोरबायदिखौ मावनानै जायाबा माथो खामानि मोननो। बेंगालर, चेन्नाइ, माबा गुवाहाटि, मुम्बाइफ्राव खारनांनोबो बासै, बेसेबां खारलांबावनो। दा बेनिनो बायसाबनानै एसे दाहारफोर लासिलाबायनानै BMW कारखौनो बायबाय आरोना आं लोगोफोर, मिथिबायना। दा भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'खाला दिनैहाय। आं भिडिअखौ दहायनो होनखांखाबायमोन, भिडिअ बानायनो बाखाबायबो आङो। दा जोंना थांफिननांगौ दं नालाय, एसे रिल्स बानायनोसैलाय आरो इन्स्टानि थाखाय
रिल्स बानायसैलाय होमबा लोगोफोर थाथ'दो दे